आं साथाम थांदोंमोन थांनाय शुक्रबाराव थांदोंमोन ओमफ्राय थांनायावथ' बिसोरो हर हरथाम सानथामथ' लायो नालाय ओजोंथ' सहैबाय मोजाङानो ट्रेनाव जायगायाव माने स्टेशनाव बिजयवाड़ा स्टेशनाव ओंखारदोंमोन बिसोरो ओंखारनायाव जाय माने बिगुमै गेदेरा माने आमाया एसे साथाममोन नालाय सासेया बास टिकेट दाननो होनना थांदोंमोन थांनायाव जाय ओमफ्राय सासेयाबो एसे बाहेरायाव थांदोंमोननो ओमफ्राय इयाव जाय हारसिं थानायावनो एसे साबदेरदोंमोन नालाय बारनो अमा मोनसे गारियाव ना ट्रेनाव बिदिनो माने बेबो माने बिदिनो माबा मोनसे साबदेरनायखाय उसुखुथु जानानै साननायफोरा बेलेग बेलेग जायोथ' बेयावनो माने बेबो गोमाबाय मानसिया आन्दायबाय मानसिफोरखौ लोगोफोरखौ जायगायाव माने ट्रेन स्टेसन जादों आरो काहिनिया बेनिफ्राय जाय दा सासेया खबर हरबाय सासेखौ फन हरनानै बिसालथिखौ बिदि खबर हरनायाव जाय मानसियाथ' गैला गोमाबाय होनबाय नालाय ओमफ्राय नागिरबाय माने टिकेट दाननायखौ दोनथ'नानै मानसिखौ नागिरनानै माने गाव गावस्राजोब्बाय नालाय सासेया मोनबाय माने जों आफाखौ सासेया माने मोननानै बिदिनो बै जाय मानसिया लिंहरदोंमोन बे मानसिया माने फैनानै अट' रिजार्भ लानानै ओमफ्राय जोंहा आफादोखो ओमफ्राय सासे बिगुमैदोखो सानैदोखो माने जायगासिम थिनहरबाय आरो जायगानि इसोरनि थांनाय माने गामिनि मुङा जाहैबाय गुना होनो ओमफ्राय जाय माने एसे माने खाथियाव जाय अट' स्टेन्ड बायदि आरो बेखौ इनि जायगानि नामा जाहैबाय मासलिपान नाम होनो ओमफ्राय जाय माने इयावनो बिसोरो मोजाङै मोजां सहैबाय सहैनानै जाय दा जायगायाव सहैबाय नालाय जायगायाव सहैनानै बिसोर माने बिदिनो रेसन टेसन खालामबाय आरो ना जानाय लोंनाय बायदिसिना रेसन बिदिनो जानाय रेसन खालामनानै जोंहा आफाया बिदिनो होनबाय जाहैदों माने ओंखाम उखैबाय गुमैयो होननानै ओमफ्राय बिदि होननायखाय माने बिगुमाया होनबाय जाहैदों लोगोआ दे होमबा बैनाय नोङो खाथा खुरैखौ एसे साफा खालामदो आं दै लायना फैनोसै मालिकदो होननानै बिदियावनो माने मालिकदों सासेया दै लायनो थांबायनो जोंहा आफाया माने रुमाव थालांबायनो बे समावनो माने इनिया माने एसे साबदेरनाय नालाय माबा मोनसे लोगो मोनखादोंमोन नालाय मानसिखौ बेयाव जाय माने साबदेरनायखाय मानसिया बे समावनो गोमादों आरो ना मानसिया गोमानानै ओमफ्राय आमाया सासेया लोगोआ फैना नायफैदों जाहैदों नायफैबाथाय मानसिया गैला गोमाबाय होननानै ओमफ्राय इयाव बियो नागिरदोंमोन ओमफ्राय बे समावनो माने गोमानाय समा जादों मानसिया बिदिनो थिग 10थासो समाव जादों आरो मानसिया माने रुमनिफ्राय गोमानाया काहिनिसो ग्रोबनो जोंबो न'निफ्राय जोंहा दादैयानो कल खालामदोंमोन जों माने बिदिनो 10-15ता मबाइलजों ट्राय खालामदोंमोन नाङाखै फना बेनिफ्राय बिसोरो 25 थारिखै थांदोंमोन शुक्रबार गोलैदोंमोन आरो ना मोनहैनाया बिसोरो मैया फुङाव मोनहैदों समबार ओमफ्राय मोननायनि उनाव बिसोर फन रायज्लायनो मोनगोन मोनहैनायनि उनाव रायज्लायनो मोन्दोंमोन फनखौ खिन्थु मोजांखौनो रायज्लायदोंमोन खिन्थु मैया 10थासो समाव जाय लास्ट कल जादों सिम माने रायजोफोरनिसिम माने बिदिनो आदा बाजै बिदिनो आइ आफा बिदा फंबायमोन गासिनावबो खावलायनानै थाबाय अबेबाफोर नुयोबा नुफ्लांबायोबा मानसिखौ हमथाना दोनबानो जाबाय ओमफ्राय कल खालामबानो जाबाय नाम्बारथ' होखागोन नालाय आंनि नाम्बाराव कल खालामबानो जाबाय बेखौनो माने आंनिसिम गुरै खावलायनाय थाबाय आरो